চা সালো অমরপুরনি শালকা মালবাসা বিসিবাই খবজাক গামাকু কামিও কাইসা বদল सोलायलायमानि पान्दा संसा जाखा ओ बदल सोलायलायमानि पान्दाओ दाल बिदाल बदल याकारे 46 नुकुंनि 115 बुटार तिप्रामो थाबाय मानजु फायका चा सालो बरकनो याचाक सबका तिप्रामो थानि अमरपुर ब्लक कमिटिनि अर्गानाइजार सेक्रेटारि ताकु सञ्जय जमाती तिप्रामथा अमरपुर ब्लक कमिटी नि साथारमानि बाय कायसा जॉइनिंग प्रोग्राम खायजाखा अमरपुर बिसिनि पूर्व मालबासा बिसिनि गामाकु हाथिवो गे आरनिवो फाइ मानजाक फायखा तिनि सीपीआईएम नि गोसाम सम्पादक उंगै ताखु अन्नचरण जमातिया तै बनि लगेबो बरक दंगो तै बनि फेमिली तै फाइ सफायखा सीपीआईएम नि ब्रांच नि सदस्य ताखु विद्याचरण जमातिया तै फाइव सफायखा आईपीएफटी नि पूर्व मालबासा बिसिनि वार्ड नम्बर 1 नि मेम्बर ताखु सामल चरण जमातिया तै बनि लगेबो 25 बुटार 10 फैमिली हाइखे तिनी सीपीआईएम बीजेपी तै आईपीएफ तिनी जतावै 46 परिवारनि 46 फैमिलीनि जतावै 115 बुटार फाइव सफायखा तिनी बुबाग्रानि थानसानि सबानो हामजागै जाजागै तै तिनी बरक समायखायखा बसकांगो बुबाग्रानि नाहार मोनबायनो बरक खासाखे बुबाग्रानि दागे मोनगो गाहामखे सामोन खायबि तंनाय तै हिमनाय हनै बरक तिनी समायखायखा गे जतन हामबाय आसोकनो तिनी जुदा पार्टीनि तिनी तिप्रामो थाव फाइनाय रगनि किसा सासिवानो आं गामाकु हारुंनि इंगै फाल्गुन कुमारीनि थानिवो 3 बुटार विक्रम जमातियानि थानिवो 2 बुटार मंजू रानीनि 2 बुटार बीना देवीनि 3 बुटार मलिनी मोहननि 3 बुटार विप्लव कुमार 2 बुटार हरिकन्या 4 बुटार कुंज मानिक 2 बुटार जातीय साधन 2 बुटार इंद्र दमन 2 बुटार तै सामल चरण बनिखेनि काइसे टीम 10 फैमिलीनि 25 बुटार अमंखा गामाकु 1 नम्बर वार्ड नि तै ताबो गामाकु 2 नम्बर वार्ड नि तै कैसा बाहुराय जमातियानि 3 बुटार बीरचंग 2 बुटार पूर्णमणिनि 2 बुटार बाबलू 6 बुटार दिनेश चंद्र 3 बुटार विद्याचरण 3 बुटार शिवहरी 3 बुटार तब गर्जुंखलानि 3 नम्बर वार्ड नि पूर्व मालबासी बिसिनि 3 नम्बर वार्ड विजय जमातियानि 3 बुटार रूपसी रानीनि 2 बुटार अन्न बाबुनि 3 बुटार सरला देवीनि 2 बुटार रमकिशोरनि 2 बुटार अमायखायनि तिनी जतावै 46 फैमिलीनि 115 बुटार फाइव सफायखा बुबाग्रानि सबावो जतन हामबाय तिनी जे तिप्रामो थानि डिविजननि अर्गानाइजिंग सेक्रेटारि जेते ब्लग जारा नेतृत्व तंनाय रक बा साखा संगठन तंनाय रक इनके आं बिगत दिनो आं सीपीआईएम खायफैका बनि परेव आं किसु दिनो आं कांग्रेस बबो आं हाखा आइफानो ताग महाराजा तिप्रामो थानि जेबो खामानि जेबोनि थानसानि मारिनो आं जे बनि वान सामुं खायमानि त्रिपालेनि ग्रेटान त्रिपालेनि जे थानसानि मारिनो हामजागै जों जातियाव सारानि इनके दफानो हामजा आवति सालायनो इनके जों थानसानि मारिबोनो जों लामाव माय लायसिनाय इनके जारा आरो तिनि आरो सीपीएम नि कांग्रेस नि बा आईपीएफ तिनि फाइ हाफायनि ताकु कुरो तंको तै बाकी अंश फाया तंखो बरनो जतन थानसानि मारिबो फाइनि फाइबेनि बागै आं जतन कबो मुया फारि आनि कबो क किसा सामान अरनो पाइन जतन